नों बबे पार्टिखौ सापर्ट होयो BPF ना UPPL ना सोंबाय थादों आरो दा आंथ' नंगौ आं थारैनो BPF सापर्टार बेयावहाय माने बिथांमोना आंखौहाय पलिटिकेल प्रेसार दं नोंखौ हगारनो हाला होननानै बुंबाय थादों आरो आसाम पुलिसा बेखौ आं दुखु मोनदों माने पलिटिकेलखौ लानानै सासे दाय गैयै सुबुंखौ ग्रेप्टार खालामनानै जेलाव सोनानै हरनायखौ बेखौ आं दुखु फोरमायो आरो सासे नंखाय दाय गैयै मानसिखौ बिथांमोनहा मोनसे हाग्रायावहाय लानानै थांनानै इनकाउन्टार खालामनो होननानै आंखौ लांदों मोखां खाथेनानै बेखौ दुखु मोनदों आङो नाथाय खाफाल मोजां बेयावहाय सासे आसाम पुलिसनिनो पुलिस अफिसार OC बिथाङा आंखौहाय SP सारजों रायलायनानै रिकुवेस्ट खालामहरफिनदों जेबो प्रुफ गैया बेहा जेबो दाय गैया बेखौ लांफिनसै सार होननानै आंखौ लाबोफिननाय जादों आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोनहा बेयाव हांख्रायनानै लेंहरनायाव सफैनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आंहा गोबां खोथा फोरमायनांगौ दं जे थांनाय 13 फेब्रुवारि बेनिफ्राय तितागुरि NRL तेल डिपुआव जा जाथाय जानानै थांदों लुटिं केस बे लुटिं केसआवहाय आंखौहाय आसाम पुलिसा हरनि 12टासोआव फैनानै दैखोनानै थानायाव लांनानै लकआपआव सोनानै दोनहैदों बेनि खेम्फोरथिखौ आं दिनै होनो सानदों आरो दा बे केसआवहाय आंखौहाय लोब्बा दं होननानै मास्टार माइन्डआ नोंनो होननानै आंखौ आसाम पुलिसा ओरैनो दाय गैयाजासे जेबो प्रुफ गैयाजासे आंखौहाय सोंनाय फिननाय खालामबाय थादों सोरनिबा एरनानै होनायाव दुथां मानसिनि एरनानै होनायाव दा बेवहाय आंहा पुलिसखौ बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया जाय बै आंखौहाय सासे जोंनिनो बर' सुबुं बिथांनि नामखौ लाथ'वा आङो माने बे बर' सासे जोंनि जाथि जानानै बिथाङा आंखौहाय माने नंखाय दायावनो एरनानै होनानै पुलिसनो गथाय हरनाया थिग जायाखै आरो हयथ' पुलिसा लांनानै एन्सार कुइसन खालामहैबाय थादों बे एन्सार कुइसनानो जाहैबाय दाथ' फार्स्ट टाइमावथ' आंखौनो हमग्रोदों हरनि समाव हमनानै लांनानै क'क्राझार थानायावनो लकआपआव सोनानै दोनहैदों बेनि उनाव माने बे थांनाय फेब्रुवारि 13 थारिखनि जा जाथाय जानानै थांनाय बेयावथ' आं गैखाथारा माने पुलिसा आंखौहाय भिडिअ फुटेज नायनानै गस्ला जेकेटआ नोंनिजों एखे मिलायो लंपेन्टआ नोंनिजों एखे मिलायो बिदि बुंनानै आंखौ प्रेसार होबाय थादों नाथाय गस्ला लंपेन्टखौल' जे आंल' गाननो हाया बायनानै हाजार हाजार सुबुंफोर दङ क'क्राझाराव बे गस्ला गांसे लंपेन्ट गांसेखौ खालि आं सासेल' मानसिया बायनानै गाननो हाया आरो हेलमेट हमनायसो जायनाखि खामानि मावग्रा बिसोरो बिथांमोनहा हेलमेट हमनाय अब्ला आंखौ माब्रै होननानै बिसोरो सिनायखो मा प्रुफ दं बिथांमोनाव आंखौ जेलाव सोनायनि आं दुखु मोनदों आरो बेखौनो जाहाथे उननि समावहाय आसाम पुलिसा जेबो मोजां बिजिरालासे जेलाव सोनानै हरा फैबाय थानाय समाव आरो आं बेखौनो बुंनो सानबावदों जे जाय बिथाङा आंखौहाय नंखाय दायाव एरनानै हरदों बे बिथांखौबो बुंगोन आङो जाहाथे फैबाय थानाय समावहाय जोंनि बर' सुबुंखौ रावखौबो बेबायदि एरनानै होआ नोंथांखौ जाय एरनानै होदों नोंथाङा थोंजोङै बुंना होनो हागोन नामा सोर बबेनि बिथांखौथ' आं नाम लाला माने बिथाङा जे जाथाय जानाय समाव बियो फुंनिफ्रायनो आंनि रुमावनो दंबाय थाखायोमोन माने बे जाथाय जानाय समाव आंबो सानसे जेरावबो ओंखाराखै हरनि 12टासिमा आंजोंहाय आंनि लोगोफोरबो दङ माखासे 6 जनसो दंमोन रुमावनो दा बिथांमोनहाबो थानायाव थांनानै बिथांमोनखौबो लेंहरखादों पुलिसा थानायाव थांनानै बिथांमोनहाबो माबा हैखादों मा होनो बेखौ लेंहरनानै पुलिसफोरा बेखौ सोंलाय फिननाय खालामबाय थादों 6 जनखौबो दा बिथांमोनहाबो आंखौ बुंदों बे गैया जोंजोंनो रुमाव ज' दंलायो सानसे जों जेरावबो ओंखाराखै होननानै नोंथांखौ जे एनकाउन्टार खालामना बुंदों बबे जायगायाव लाङा बेखौथ' माने आं फार्स्ट टाइम मिन्थियाखैमोन मा जायगायाव लांदों उनावहाय आंखौ जे OC सारा SP सारजों रायलायनानै
रिकुवेस्ट खालामनानै लाबोफिनदों बे समावहाय आं थाल मोनदों माने साइथिं बारस'दों आरो माने बेयाव ट्रेना माबा होबाय सिगनेल होनायाव बेयावहाय आं माने बेयाव हमदांनो हादों आरो फारुगरा साल बागानाव लांदों बायदि सानदों आरो आंनि मोनदांथियाव आरो आं थाल मोनदों एसेबाबो बेनिफ्राय लाबोफिननानै आंखौ थानायाव सोनानै दोनफैफिनबाय बेनिफ्राय अखानायै एरेस्ट खालामनाय डिक्लेयार खालामनानै 8 दिन रिमान्डआव लाबोनानै बेनि उनाव आंखौ जेलाव सोनानै दोनहैदों आरो सावथाल 2 आरो बर' 3 हमनानै लाबोबावदों आरो दा बिथांमोना जेसेबां सैथो दाय दंना गैया बेखौ जेबो मिथिया आरो सानसु बिथाङा दाख्लैबो गावनि खेम्फोरथिखौ होखादों बिथाङा आंखौबो बुंफानाय जाखादों माने बे केसआवहाय फैलाव बसुमतारी बिथाङाबो जेबो दाय गैया जेबो लोब्बा गैया आखाइ गैया होननानै दा नोंथाङा जे नोंथां बेबायदि हालोदाव पुलिसा दैखांना लांदों नोंथाङा टटेलि राजखान्थियारि खैसा दं होननानै नोंथाङा सानो नामा? औ आं बेखौनो बुंनो सानो दि माने बेयावहाय राजनितिकनि आखाइ दं होननानै आं सानो आरो माने बिथांमोननि कुइसनानो जे प्रुफ दंखायो माने ओरैबायदि कुइसन खालामदों पलिटिकेल पार्टिया पलिटिकेल प्रेसार दङ फंबाय नोंखौ हगारनो हाला होननानै बुंनाय खोथायानो माने पलिटिकेल प्रेसार दं होननानै आं सानो आरो सानसुआ नोंथांजों मा सोमोन्दो दं? सानसुआथ' आंनि लोगो बेस्ट फ्रेन्ड जों थांलाय फैलाय खालामो जोंहा बेवहाय जेबो गाज्रि खामानि मावफेरखाया जोङो जेबो गाज्रिबो रायलायफेरखाया जों बिदिनो थांलाय फैलाय बेरायो मालाबा मालाबा माबा अबेबा मोनसे मोजां खामानि मोनोबा जों ज' मावलायो आरो बेनो नोंथाङा माब्ला नोंथांखौ जे जोबथेसालियाव जोबनानै दोनदों बेसे गोबाव समसिम जोबनानै दोनदों आरो माब्ला गबोनाय नोंथाङा? आंखौहाय 2.5 माससो जादों आरो बेनिफ्राय आङो मेनि 6 तारिखआव आं गबाय आरो दा माने आं एसे थाबैनो होनो सानदोंमोन प्रेस मिटखौ माने माखासे उसुबिदानि थाखाय होनाय जायाखै आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों माखासे खोथा फोरमायबावनांगौ दं रायजो राजानो जोंखौ जेलाव सोखांनायनि उनाव जोंनिनो एक्स एनडिबिएस फेक्सननि आरो बिथांमोना 2 बुलेट आरो गान्दाखौहाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय एनआईए नांदों बिथांमोना बिसोरखौहाय बेयावहाय लवार कर्टनि कर्ट मारिनो होननानै लानानै फैदों आरो माने बिथांमोना दुखु फोरमायदों गावसिनि माखासे केसनि सोमोन्दै बिथांमोना आंखौ बुंनो थिननायलाय आं बेखौ बुंनो नागिरदों आरो दिनै माने बिथांमोनहा बुंदों जे गावसिनि थाखाय राव एनडिबि लिडाराबो राव बर' लिडाराबो राव पलिटिकेल पार्टियाबो जेबो गावसिनि खामानि मावाखै होननानै दा बिथांमोनहा खावलायदों गावसिनि केसखौ थाबैनो सल्भ खालामनानै होनो थाखाय रायजो राजानि सापर्ट लानानै दायो बिथांमोना क'क्राझार जेलावनो दंथ'यो होननानै खोनादों आरो आं दासिमबो दं बेयावनो थाथ' होखागोन बिथांमोना दायनिगिरि होननानै माने नोंनो मास्टार माइना नोंनो प्लेनिं खालामग्रा नोंनो थोनदों बे खामानिखौ नों गैयाबाबो नों बुंनानै लानांगौ आंनिनो मास्टार माइन्ड आंनो प्लेनिं खालामदों होननानै आंखौ बुंनो थिनबाय थादोंमोन बिथांमोना नाथाय आं दाय गैयै मानसिया माब्रैहाय आं बुंनानै लानो आंथ' बुंनानै लानाय नङा सासे दाय गैयै सुबुङा गावखौ दायनिगिरि खालामनानैथ' लानो हायाना गोजोननाय थाबाय नोंथांमोनहा बेयाव लेंहरनानै फैनायावहाय माने आंखौ माखासे बुंनो सुबिदा होनायनि थाखाय थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन
लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।